दिनै जोंनि लोगो बिथाङा आवगायबो बिथां बिन'द कुमार ब्रह्मआ दानि 7 दिननिफ्राय लोमजानाय असुस्थ' अबस्थायाव दङमोन। दिनै जोङो सिमलायाव एडिटरियेल बर्डनि मिटिं जाफैदों जोंनि सिनियर सिटिजेन फरामनि बिथां बिन'द कुमार ब्रह्म बेवहाय बिथांखौ लोमजानाय खोनानायखाय जोङो एसे हाबफैनानै खबर लाफैनाय जाबाय। दिनै जों नुफैबाय बिथाङा एसे डेभेलप जादों। दा बिथांनि बे डेभेलप जानायखौ नुनानै जों गोजोनबाय। बिथाङा जाहाथे ट्रिटमेन्टखौ मोजाङै लायो आरो जानाय लोंनाय फाव फेद'खौ मोजाङै बासो आरो थाबैनो जाहाथे आरोग्य जानानै जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामाव जोबोद मावनांगौ खामानि दं बेखौ बिथाङा जाहाथे मदद खालामनो हायो। आচ্ছা बेखिनियावनो आं मानगोनां बिन'द कुमार ब्रह्मखौ एसे गावनि खुगाजोंनो गावनि असुखनि बागै बुंना लानो थाखाय जों जिहेतु सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय नुजाफैनो हादों मानगोनां जोंहा जेनेरेल सेक्रेटारि अमर सिंह ब्रह्म आरो प्रसन्नलाल नार्जारि दङ फंनैसो बायदि दङ जोंहा बेनु दैमारि असुखआ मा जादों एसे बुंना लादो। असुखआ थिग बिदि जेबो नङा माबा दैज्लाङाव अखाया देग्लाय खम जाबायना लास्टआव लेबार गैया दैयाबो खम सानफ्रामबो दुब्लियाव थांनो गोनां जाबाय बेनिखायनो एसे लेबारा बारा जाबाय। ओमफ्राय थेवब्लाबो हामनाय लामायाव फैबायमोन गेजेरावनो इउरिक एसिड दंखायो आगोलनिफ्रायनो। आচ্ছা आচ্ছা बे इउरिक एसिडआ एसे नोंथांनि बे इउरिक एसिड जे असुख बेयो बेसेबां बोसोरसो जाबाय सिगांनिफ्रायनो दंखायो नामा एसे? एसिडआ एखेबारे आगोलाव गैयामोन मथा-मथि बोसोरथामसो बारा बोसोरथामसो जाबाय जाबायना ओरैनोथ' मेडिसिनबो जायाखैमोन आं सानसेया माने हरनिफ्राय जाबाय। एक्सुवेलि बे इउरिक एसिड नोंथांबो ओरैनो गुबै मा मुलि बा माबायदि बेबस्थाजों माबायदि डाक्टरि मथे आंनो मोननै मुलिखौ होयो बिसोरो मोनसेया जाबाय निउक'सिया होननाय आरो टेब्लेट ना केपसुल बेला टेब्लेट ओमफ्राय मोनसे मा नाम होनदोंमोन आङो निउक'सिया निउक'सिया खिन्थु ए काइन्ड अफ माने पेइन किलार डेन्जारास खिन्थु बेजों लोगोसे होफानाया मोजां मुलि आरो बारा जाबाय थाजायाबो नालाय। आচ্ছা मिथिनायाव जोङो आयुर्वेदिक मोनसे बेबस्था नोंथाङा एसे इउरिक एसिडखौ खारहोनायनि मोनसे राहा लादों थालिर फस्लानि रोसि थालिरखौ दाननानै बिनि जितु गुरै मादा गोरै बेखौ दानफ्लेजोबनानै बे ग्रिन्डारफ्राव होनानै बिनि रोसिखौ सेबनानै लोंनांगौ आरो खालि उदैयाव। बिनि जितु रिजाल्टआ माबायदि? रिजाल्टआथ' बिराद मोजाङानोमोन। आं थारमाने गेजेराव बहुद दिन बाहायनो मोनाखै आरो न'आव थालिर दंफां गैला आंना। थालिर मादा माने बे फिथाइ थायनायनि मादा ना ओरैनो थालिर दंफांनि दंफांनि मादा गोरलैखौ फिथाइ थायनायनि बिलाइनि ओरैबो खालामजायो बिफांनि थालिर दंफां गिदिरखौ दाननानै बेखौ ओरै खुरनानै उराल बायदि आरामसे बेखौ बिदैखौ दोननानै बिनि दैखौ हायखांनांगौ लोंजायो। जोबोर मोनसे मोजां मोनसे सिस्टेमेटिक आरो आयुर्वेदिक माबा दङ बेहाय मोजां फिथाइ थारमाने थालिर मादानि जि रोसि बेबायदि इउरिक एसिडखौ एसे एनै माबानो हायो कन्ट्रल खालामनो हायो फ्राय माने बेनि अनगायैबो एसे बाराद्राय जायोब्ला थारमाने जों मेडिसिनखौथ' जाखानांगोन। बेनि अनगायैबो पार्मानेन्ट माबाया जाबाय बे थालिर मादाखौनि रोसिखौ लोंनाय हायोबा गेजेर गेजेर बारा जायोबा मेडिसिनखौ मेडिकेलनि एल'पेथि मुलि जादो ओमफ्राय जे पार्मानेन्ट माबाया बेसो सिस्टेमा नङा होमबा? जायखिजाया डक्टरि बे टेब्लेटफ्राव साइड इफेक्ट थायो। साइड इफेक्ट थायो बेनो दा बे इउरिक एसिडनि मुलि जागोन आरो माबा मोनसे साइड इफेक्ट जागोन। मोनसे जाय केलसिन मुलिया जोबोद मोजां खिन्थु निउक'सिया पेइन किलार जातिय बुस्थु बेखौ जानाय लोगो लोगो सानायफोराव अनुभबा खम जायो खिन्थु बेमाराथ' बिदि थालांनो नागिरोना आरो बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे हरबावो जिर' दल होननाय जिर' दलाथ' डेन्जारास बेखौ जाथारनाङा डाक्टारा गावसोरनो नोंथांनो हरदों अखयज' जाबा जा ओरैनोबा जानाङा होनखायो। जाय जाफेराखै गम मोनाखै खिन्थु इउरिक एसिडआव मा इफेक्ट जानो हागौ आथिंखौ हायावबो दोननो हाया आखाइखौ लोरिनोबो हाया बिराद खस्थ' मोनो। फेटि लिभारजों सम्पर्क गैयाना बे? फेटि लिभारजों सम्पर्क थागोन बायदि मोनदों खिन्थु मोनसे खोथा होनदों बे माबायाव
थालिरनि रोसिया लिभारखौबो मदद खालामो अ बेदर सेदरथ' बारा जानो हाया बेखौ बेदरखौथ' जानो हाया बे जानाय टाइमाव बेदर माने जायखिया प्रटिननि अ खाद्य जायखिजाया प्रटिन जातीय बुस्थुखौनो बेहाय जायोबा बेदर ना गिदिर जायोबा हानि जागोन ब्रयलार बेदर अ ना फिसा जाजायो बेखिनियाव बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे सासे इउरिक एसिड जानाय सुबुङा मा राहाजों गावनि माखौ डेभेलप खालामनो हायो सोलेरखौ बा असुखफोरखौ होबथानो थाखाय मा राहा लानांगौ बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय जोबोद गोजोननाय मोनबाय बेखिनियावनो जोङो बेहाय फैनानै बिथांखौ खौरां लानो मोननानै जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जि मानगोनां बिथांमोना बाहाय जोङो मोनफैनो हादों जोंहा दङ गबिन्द नार्जारि आरो दङ मतिन्द्र दैमारि आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेननि गाहाय नेहाथारि बिथां दङ आरो ट्रेजारार दं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो गोबां सोद्रोमाफोरा बिथांखौ खबर लानानै दिनै बिथांनि देहानि बागै जों खौरां लाबाय फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि बिथाङाबो सासे वान अफ दि सेक्रेटारि एसेयावनो जोङो आरो एसेयावनो जोङो बिथां बिनय कुमार ब्रह्म बिथांनि देहा सोलेरा जेन फिन थाजिमै फैफिनो बिनि थाखायनो बिथांनि थाखाय जों महामृत्युन्जय मोनसे आं आवरायगोन नोंथांमोना खोनासंबा ओम त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षयमामृतात् ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति जोंनि देहा सोलेरा जेन शान्ति जायो आरो हुस्थ' हरै हुमगजे जों फिन थाजिम देहा लानानै जों माबानि इसोरनि लोगोसे समाजनि खामानि मावो हायो बेखौ मिजिंथिनाय जाबाय मन्त्रनि जायो